खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयनिसिमबो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरनायजों लोगोसे सोरजि द क्रिएटिविटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जालायबाय। दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ आं नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोना जुदि नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे सानफ्रामबोनि बेबायदि गोनांथार खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो खावलायनाय जाबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। सालाकाथि ब्लक बिपिएफनि बानजायनायाव मोनसे गेदेरथार सुबुंगौमा लोगोसे जयनिं हाबाफारि। मिथिनो मोनबाय थानाय बायदिब्ला आथिखालाव फैगौ 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरा गावबागाव राजखान्थि दोलो आफादफोरखौ राफोद खालामनांगौखौ नोजोर बोनानै सम सम बेबायदिनो जयनिं हाबाफारिजों लोगोसे सुबुंगौमा हाबाफारिफोरखौबो समान समान लाबोफाबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो बिपिएफ राजखान्थि दोलोआ सालाकाथि ब्लकनि बानजायनायाव मोनसे गेदेरथार सुबुंगौमा हाबाफारि लादों होनना मिथिनो मोननाय जादों, जेराव गुबुन गुबुन राजखान्थि दोलो आफादफोरनिफ्राय गोबांथार सोद्रोमा आरो दैदेनगिरि बिथांमोनहा बिपिएफ राजखान्थि दोलोआव जयनिं जाफैदों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे मैयानि बे हाबाफारियावनो बिपिएफनि गाहाय एबा बिटिसिनि बारग' गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लानानै गावसिनि दोलोआव जयनिं जाफैनाय सोद्रोमाफोरखौ गोसो गोथारै बरायनानै लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिपिएफ राजखान्थि दोलोआनो देरहासारगोन होननानैबो बिथांमोनहा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनानै होबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। बिटिआर सरकारनि हेफाजाब होनाय एबा बानजायनायाव फैगौ 27, 28 आरो 29 जानुवारि खालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारिजों क'क्राझारनि कालचारेल कमप्लेक्सआव थानाय बड'लेण्ड कालचारेल कमप्लेक्सआव सानथामनि हाबाफारिजों देग्लाय थामथि क'क्राझार थुनलाइयारि फोरबो एबा लिटारेरि फेस्टिभेलखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन बोसोराव बिथां प्रमद बर' सरकाराव फैनाय लोगो लोगो ओनसोलाव गोबांथार बायदि इन्टारनेशनेल नेशनेल हाबाफारिफोरखौ खुंबोबाय थानाय बायदिनो दायो ओनसोलाव सोलोंथाइखौ नोजोर बोनानै एबा गोजौ सोलोंथाइ फारसे साफ्रोमबो रायजो राजा आरो फरायसुला फरायसुलिफोरखौ दावगाखांनांगौखौ नोजोर बोनानै बिथाङा बे थुनलाइयारि फोरबो एबा लिटारेरि फेस्टिभेलखौ थांनाय 2 बोसोरनि सिगांनो खालामनाय जादोंमोन, जेराव देग्लायबो थामथि लिटारेरि फेस्टिभेलखौ एखे थावनि एखे जायगायावनो खुंफुंनो थाखाय रेडि जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारियाव सिगांनि बायदिनो गुबुन गुबुन हादोर आरो गुबुन गुबुन हादोरसाफोरनि गोबांथार थुनलाइगिरि आरो समाज सिबियारि आरो गोबांथार रिसार्च स्कलार बिथांमोनहा हाबाफारियाव बाहागो लाफैनानै गाजा गोमजा खुंफुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। बेनिखायनो ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरखौ बे हाबाफारियाव बाहागो लाफैनो थाखाय सरकारनिफ्राय खावलायहरनायखौबो मिथिनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद फैगौ फेब्रुवारि मार्च दाननि गेजेराव थारैनो एनरलमेन्ट बारायहोनांगौखौ नोजोर बोनानै फरायसालि सरकारिफोराव केम्पेइन खालामगोन बाथ्राखौ बुंथिनानै होदों दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला देग्लाय बर' थुनलाइ आफादनि 63थि बोसोरारि जथुम्माखौ देग्लाय 19, 20 आरो 21 जानुवारि 2024 खालारखालि सानथामनि मेहेरगोनां हाबाफारि लानानै कामरुप जिल्लानि सिङाव थानाय बख' गान्धी मैदान फोथाराव खुंफुंनाय जानायखौ नुनो मोननाय जादों, जेराव बे हाबाफारियाव मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरियाबो गेवलां मेलाव बाहागो लानानै बे बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। थारैनो आथिखालाव बर' बिजों फरायसालिफोराव फरायसाफोरनि एनरलमेन्ट एबा मुं थिसनथाइया खमायलांनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों, जायखौ नोजोर बोनानैनो बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बर' बिजोंनि सरकारि फरायसालिफोराव मुं थिसननायखौ बांहोनांगौनि थाखाय फैगौ फेब्रुवारि आरो मार्च दानाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद जथायै मुं थिसननायखौ बांहोनांगौखौ नोजोर बोनानै मोनसे केम्पेइन खालामगोन होनना बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। बेजों लोगोसेनो बे हाबाफारियाव मैया आथिखाल आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बाहागो लानानै मेलखौ बेखेवनानै होयो होनना मिथिनो मोननाय जादों।
আমি আইনগতভাৱে ল'ৰাটোৰ এগেইনষ্টত যি শাস্তি দিব লাগে কিমান ছেকশ্যন লাগিব কিমান দিন লাগিব ছেকশ্যন কিমান লাগিব চাকৰি হোৱাৰ কাৰণে কিমান মান লাগিব কিমান দিন পক্সো আমাক পক্সো এক্টত কৈছিল ইমান সহজ কথা নহয় এইটো জামিনো নাই আপুনি জানেটো মাইনৰ আছে বহুত মাইনৰ আছে হৈ যাব আমি আপোনালোকে এফআইআৰখন দিয়ক বুজি পালে কথাটো যোনে এফআইআৰ দিব আমি এজ পাৰ ল যিটো ষ্ট্ৰিক্ট একশ্যন ল'ব লাগে আইনত যিমান ওপৰত একশ্যন ল'বলগীয়া আছে আমি সম্পূৰ্ণ ল'ব আৰু ইয়াৰ কিবা যদি এটা কথা মানে এইটো বাইদেউ ইমান ডাঙৰ ফেচ পুৰণা নাগা আমি শান্তি নহ'ব মেডাম মানুহটো লাগিব কি ঘটনা হৈছে আচলতে আচলতে ঘটনাটো হৈছে আমাৰ নীলিবাৰী গাঁৱৰে এজন সৰু ছোৱালী 4-5জনে ৰেংগেপ কৰি লুকুৱাই থৈ দিছিলে এইটো এতিয়া সৰু পোৱালি জন্মৰ পিছত বস্তুটো এই ঘটনাটো পোহৰলৈ আহিল আৰু কি ইয়াৰ কাৰণে আজি পোহৰত অহাৰ কাৰণে আজি এই যে ডাংতল থানাত মানে অলপ জনোৱা হৈছিলে জনোৱাৰ পিছত যিকেইটা সৃষ্টিকাৰী মানে আছামী সিহঁতক ধৰি আনি ইয়াত লকাপত ভৰাই থোৱা হৈছিলে এতিয়া বৰ্তমান কাজলগাঁৱত মেডিকেলত লৈ গৈছে ছোৱালীজনকো লৈ গৈছে ছোৱালীৰ যি সৰু পোৱালি জন্ম হৈছে এইটোকো লৈ গৈছে এতিয়া মেডিকেলত ট্ৰিটমেণ্টৰ কাৰণে লৈ গৈছে আৰু কি ছোৱালীগৰাকী কি স্বাভাৱিক আছিল না অলপ ছোৱালীজনী 14-15 বছৰৰ অলপ মেণ্টেল প্ৰব্লেম আছিল নেকি না স্বাভাৱিক আছিল স্বাভাৱিক মেণ্টেল প্ৰব্লেম নাছিল মানে বৰ্তমান এই ফাৰ্ষ্ট এইডত পঢ়ি আছে এই NC ব্ৰহ্ম এম ই স্কুলত পঢ়ি আছিল এই ছোৱালীজনে এনেকুৱা ঘটনা ঘটি আজি 9 মাহ আগত মানে ৰেংগেপ হৈছিল গেংৰেপ এইটো হৈছিল এইটো হৈ সিহঁতে কি জানে টকা পইচা দি মানে চুপাই ৰাখিছিল এইটো ঘটনাটো কাহকক নকৰাৰ কাৰণে মানা কৰি থৈ দিছিল দম দিয়া হৈছিল কথা মানে এইটো ইমানখিনি সুধিব পোৱা নাই যাই হওক আমাৰ নীলিবাৰী গাঁৱৰে মানুহজন ছোৱালীজনী এই আছামী যেইজন আছিল সিহঁতে 4জন বুলি শুনিছোঁ এতিয়া এজনৰ নামটো মোৰ মনত আছে এইজনৰ নামটো হৈছে খাটিক কাছিম এইকেইজন মানে সিহঁতে গেংৰেপ কৰিছে এইটোৱেই আৰু মানে এতিয়া আমাক সুবিচাৰ লাগে মানে সিহঁতে যাতে এনে সুদাই কিবা মুক্ত নহয় যাতে কঠোৰতম আইনগতভাৱে শাস্তি হ'ব লাগে এইটোকে আমি কামনা কৰোঁ আৰু